एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं दायो जों बाजाराव थांनो नागिरदों नै न'निफ्राय ओंखारनोसै नायलांबाय थादो लोगोफोर थम गाखोदों थम भिडिअआव ओंखारनो लाजिया लुबैनाया औ लोङाबा आयु हा होमबा बिदि लोंलाबाय थाया आरो गोजानफ्राव थांबाल' लोङो स्कुलाव बाजैनि फिसाजो लांनो फैगासिनो जोंनो थाबायगासिनो गथ'वाखै दसे नेनोसै स्कुल गबाय लाबोबाय नै दायो बाजाराव थांसै नोंनिया बुरिदों दासो सिख्ला जादों फालें दखान नैथिं फालें दखान फालें मैगं दखानजों दसे फैदों हाबफैदों बस मैगं दखान गोजान ओरैहाय खुरुमजा खाख्लौ बायदि बायदि फानगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै गय फुलि नै इथिं गय फुलि लाबोदों मुसारि दखान थाइजौआ गोमोन गोमोनथार सोरबा जानो लुगैदोंबा जा गोमोन गोमोनखा आंगुर दं नै इथिंजाय मेथाइ जागासिनो लोगोफोर नै ओरैजाय लोगोफोर सानै जादों नै केक जादों माइब्रा ओंखाम जादों ओरैजाय नै आंबो केक जादों मोनसे लाबो बेदरा अमा अमा मोदोमखौ लाबो बिबुखौल' जायो थावा
नुगासिनो आंखौ आंखौ नुगासिनो अमाखौनो दायो दाम फैसाजों खालामलायनानै खालामा आखाइजों जानोसै थमथमनिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो नै लोगोफोर नै लाबोबाय मा गरमथार गरमा लोगोफोर बेखायनो आं बाजारनिफ्राय फैनायखौ भिडिअ लानो हायासै दायो आं न' मोनफैबाय लोगोफोर आं मा लाबोदों नायलांबाय थादो ससेबाबो दिन्थिनोसै सेन्देल माबोरै नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर दे आंनि सेन्देलखौ ब्लाउस सिम्पोलनो गैला बेखिनिल' लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय